बाय गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। दिनै नोंथांमोननि गेजेराव अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि जानानै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों गिबियावनो मोनसे बाथ्राखौ जों रोखा खालामनांगौ जे फैबाय थानाय 2022-2027 इंखालाराव बेयो मोनसे सेन्सास जागोन आरो बेहाय जों बाथौआरि हिसाबै जोंबो बे सेन्सास खालामनायाव जोंबो सांग्रांथि जानानै दङ आरो बेनि थाखाय जोङो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों जोङो रोखायै सावरायदों। जोंनि मेन गुबै थांखियानो जाहैबाय बाथौइज्मखौ जोङो कलम मोननांगौनि थाखाय जाबायदि खामानि मावनांगौ आरो बेखौ जोङो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटि आरो दुलाराय बाथौ गौथुम जों जथायै बिनि सायाव खामानि मावदों। जोङो गाहायै दा मोनसे जोङो एप्सनि गेजेरजों जों गासै बर'नि डाटाफोरखौ कालेक्ट खालामनाय जादों। बे एप्सआनो जाबाय BDIS बड' डेमोग्राफि इनफरमेशन सिस्टेम आरो बेहाय सोरबाफोर हयथ' गोनो गोथो जानो हागौ। बे दिनै गोदान नङा, बियो दुलाराय बाथौ गौथुमा बेबायदि हाबाफारि मावबोनाया 9 बोसोरनि गोलाव सम लानानै खामानि मावदों, नाथाय बेखौ जों कमप्लिट खालामनो हायाखैमोन। जों दा दिनै बेखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनो थाखाय मोनसे गोदान एप्स खालामनानै जों बेखौ रायजो राजा बर' हारिनि गेजेराव जों बे डाटा कालेक्शन खालामनाया फ्राय 1200 माने फिल्डआव खामानि मावगासिनो दङ आरो बेयो दिनै गोबां स्प्रिडआव बिनि डाटा कालेक्ट खालामनाया जाबाय थादों। मानो होनबा दिनै बेथिं सानजानिफ्राय लानानै सोनाबसिम आसाम आरो आसामनि बायजोआवबो नागालेण्ड, वेस्ट बेंगल, अरुणाचल बेफोरबायदि जायगायाव थानाय बर' हारिखौ जों बे फैबाय थानाय सेन्सासनि सायाव जों सांग्रांथि लाबोनो थाखाय बेखौ जों खालामनाय जादों। मानो होनबा जोंनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि एक्चुएल बर'नि डाटा, बर' पपुलेसना बेसेबां दंबारो आरो नैबे थानायाव जों बर' माहारि हिसाबै बाथौइज्मखौ मोननांगौनि थाखाय जोङो अरायसम जों बर' माहारि हिसाबै नांदों आरो बेहाय मैखोम बाहागो लादों दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिया जोङो सावरायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। जोङो मोनसे लाइजाम मोनदों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आफादगिरिनिसिम गांसे मोनसे लाइजाम फैदों जे बाथौ ट्रेडिशनेल कालचारेल सेन्टार क'क्राझार आरो बिथांमोना बेहाय रोखा फोरमायदों जे बाथौ आरो कालचारेल सेन्टारनि नाजानायाव जे बाथौ कलमखौ मोननो हाबाय होनना बुंदों। जों दाबो बाथौ रिलिजियास कलमखौ जों दाबो मोननो हायाखै। जों मानो रायजो राजा बाथौ सिबियारिफोरखौ मानो भुल मेसेजखौ मानो होबाय थादों? जों मोननांगौनि थाखाय एबार कलम मोननांगौनि थाखाय जोङो जिखिनि जोंनियाव पपुलेसन थानांगौ बियो दाबो फिलआप जायाखै। मानो होनबा 5 लाखनिफ्राय 10 लाख बियो जाथारनांगोन बर' पपुलेसन बा बाथौ सिबियारिफोरा। दा बे सिबियारिफोरा जोंनियाव माथ्र दोङो दासो 2.5 लाख। बे 2.5 लाख पपुलेसनजों मालाबाबो मोनसे इज्मनि कलम मोननो हाया। दा बेनिखायनो जोङो रायजो राजा बाथौ सिबियारि जों गासैखौबो बेखौ रोखा फोरमायदों आरो बेहाय जोङो गोरोन्थि सानलायनाङा। सोरबाया जाबाय होनदों जायाखै होनदों, दुलाराय बाथौ गौथुमनिसिम लाइजाम गांसे बेहाय रोखा फैदों। नाथाय जोङो दिनैनि समाव बाथौ आदार्सआव थांनानै जोङो बाथौइज्म लिरनो हायो, बाहायनो हायो, बेल'सो रोखा। नाथाय कलमा दाबो डिक्लेयार जायाखै, कलमा फैखाबाय होननानै। जोङो बिनि आगोलाव जों गोबां खामानि मावनांगोन आरो बे मावनायनि गुबै जाहोनफोरा बेनो, जों डाटा कालेक्शन खालामथारनांगोन आरो जोंनियाव डाटा थानांगोन। जों डाटा थायोब्लासो जोङो भारत गभर्नमेन्टजों RGIजों रायज्लायनानै जों बे डकुमेन्ट्सफोरखौ साबमिट होनांगोन आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमजों बिराद रोखायै अफिसारफोरा रायज्लायनानै जोंनो आइडिया हरदों। नोंथांमोना बेबायदि मावफारिफोरखौ खामानिफोरखौ आबुं खालामनांगौ आरो बेहाय नोंथांमोना बेखौ साक्सेस खालामनो थाखाय आरो नोंथांमोननि जिखिनि दा हाबनो दङ नोंसिनि राव, हारिमु, आसार खान्थि, सोलोंथाइ, नोंथांमोना गोबां दावगाखानाय दङ आरो नोंथांमोना पपुलेसनखौसो बारायनांगौ। बेनि थाखाय
नोंथांमोना खामानि मावनांगोन आरो नोंथांमोनाव डाटा रेकर्डफोरा थानांगोन आरो बेखौ नांनाय बायदि गभर्नमेन्टनो सापर्टेड डकुमेन्ट्स हिसाबै होनो हानांगोन। दा बेनिखायनो जोङो खावलायदों जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो मोनफ्रोमबो बाथौ सिबियारि आफादफोरनि जोहै जोंनि सेन्सास खालामनायाव मावफारि लानायाव जों अरायसम मदद होगोन आरो बिनि सायाव जों एवारनेस लादों आरो सावरायबाय थादों आरो फैबाय थानाय आगस्तनि उननिफ्रायनो जोङो जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो गामि आफादसिम बिनि फोरोंथाइफोरखौ बिनि एवारनेसफोरखौ लाबोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनिफ्राय बे हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन। आरो जों मोनथिनायाव बे बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टार रिसार्च सेन्टारनि जिखिनि जोहै माने गाव बेक्तिगत हारसिङै जुदि बे फैबाय थानाय 20 तारिखै जुदि लिंथुमनाय जादों, बेयो दिनैहाय बेहाय खुनु धोरोमारि आफादा बेहाय जड़ित गैया आरो बिथांमोना मा साननानै लिंदों, माबादि लिंदों आरो रायजोफोरनो माबादि मेसेज होनो नागिरदों, खिन्थु बेबायदि थांबाय थायोब्ला जोङो अर्गानाइजेसन बाथौ गौथुमफोरनि जोहै बिनि सायाव जोङो रोखा खेंफोरथि होबावनांगौ दं होननानै सानाखै। बिथांमोना गावनो बाथौ इज्मखौ मोननांगौनि थाखाय जों बयबो खामानि मावनो थाखाय ओंखारबोनांगोन। बे सोरबा मोनसे फिसा अर्गानाइजेसनफोरजों बेबायदि खामानि मावोब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव गुलाय गुजायफोरा उनाव नुजानो हागौ। बेनिखायनो बिथांमोननिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।